गुड मर्निं रायजोफोर गोजोन फुंबिलि बोसोर गोदाननि बयनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै आं फिन फैफिननाय जाबाय। आं दिनै लाबोगोन बर'नि मुंदांखा फावखुंगुर कमल लाहारी। बिथाङा मेरला सिनेमायाव एक्टिं खालामबाय। दा बेखौनो जों बिथांजों रायज्लायगोन। बिथाङा रङिया हालामनि। दा बिथाङा बहा दं आं बिथांखौ मबाइलजों नागिरनि। बेनि आवगाय नोंथांमोना आंनि रङिया एलेकानि आंखौ मोजां मोनग्रा हारिमु सिबियारि नोंथांमोना सोरबाफोर जुदि आंनि चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखै थाब साबस्क्राइब खालामदो। लोगोसे जाथि बंश बयनोबो शेयार खालामना होदो। र' बिदिब्ला आं कमल लाहारीखौ मबाइलजों नागिरनि। आच्छा कमल लाहारी एक्टर मोनबाय। नांबाय। हेलौ कमल लाहारी एक्टरनाव नांहैबायना फंबाय? नंगौ। आङो फैलाव बसुमतारी हमनो हादों भइसआवनो हमनो हादों। भइसआवनो हमनो हादोंना? आङो मोनसे इउटिउब चेनेल खुलिदों। बे इउटिउब चेनेलनिफ्राय नोंखौ खुलुमहरनायजों लोगोसे आंनि इउटिउब चेनेलाव बरायना लानाय जाबाय। दे खुलुमबाय आदा खुलुमबाय आंनिफ्रायबो। आं दा नोंजों रायज्लायनो नागिरनाय खोथाया जाहैबाय नोंथ' बर' हारिमुनि थफ्लाखौ फेदेरदो नोंबो। नोंनि आखाइनि आथिंनि जिनिस दं बर' हारिमु थफ्लायाव। बेनि थाखाय नोंखौ गाहाम हामलायनाय बावहरनायजों लोगोसे जोङो बे हारिमुनि सायावनो फंनैसो खोथा रायज्लायगोन दिनै। दे आदा बुंलाय। आच्छा नोंनि जोनोम जायगाखौ रायजोफोरनि थाखाय बुंहरनाय खेबसे। आंनि जोनोम जायगाया आदा रङिया खातालपारा होनना बुङो। खातालपारा कामरुप डिस्ट्रिक्ट गोलैयो। आच्छा नोङो बेसेबां बैसोनिफ्राय बा बेसेबां मायथाइनिफ्राय एक्टिंआव फैजेननाय? एक्टिंआव माने आङो 93 निफ्राय फैदोंमोनलै आदा सिनेमा लाइनाव। फिल्म लाइनाव? फिल्म लाइनाव। बेनिफ्राय बेनि सिगाङावथ' आङो कलेज लाइफआव उन्दैनो ड्रामाफोर खालामदोंमोन। 93 आं स्कुल अफ ड्रामायाव, बेनि उनाव आं 93 आव स्कुल अफ ड्रामा इनस्टिटिउटआव आं एडमिसन लादोंमोन गुवाहाटियाव। स्कुल अफ ड्रामा अंकन मुन्ना आहमेद डाइरेक्सनाव। बेयाव बोसोरसे कर्स लादोंमोन। बोसोरसे कर्स लादोंनानै 93-94 आव आङो ओमफ्राय गुवाहाटियाव माला दैमारावनो स्टार्टिं प्रथम सिनेमा मोनसे खालामदोंमोन आरो हास्थायनाय गोसो होननायखौ। हास्थायनाय गोसो माला दैमारिनाव? माला दैमारि प्रडाक्सनाव सापर्टिं रलाव। बे सापर्टिं हिर'। गिबि बेनो गिबि आरो। बेनि उनाव आरो बेनिफ्राय लोगोनो बेयाव सापर्टिं एक्टिंमोनथ'। ओमफ्राय डाइरेक्टरा फसन खालामना लोगोनो कार्बि आंलं लानो हांदो माबा सोरांनि लामा इयाव मेन रलाव मोनबाय आरो आङो। कार्बि आंलं सोरांनि लामा। बे हास्थायनि गोसोनि डाइरेक्टर आदा मदाराम बसुमतारियानो हास्थायनि गोसो डाइरेक्सन होदोंमोन। प्लास माला दैमारिया होदोंमोन। बेयाव सापर्टिं रलमोनथ'। बेनिफ्राय मोजां मोननानै डाइरेक्ट आंखौ कार्बि आंलं लांनायसै आरो सोरांनि लामा सिनेमा शुटिंआव मेन रलनि कारणे। बेनिफ्रायनो मोनसे जागायलांबाय। बेनि उनाव नोङो कार्बि आंलंनि बे हास्थायनाय गोसोनि उनाव बहा खालामा? कार्बि आंलं हास्थायनाय गोसोना आरो गुवाहाटियाव माला दैमाराव फैफिनबाय। थुंगिनाय दारा बेन्दो संसार बिदि मोननैसो सिनेमा खालामबाय। मा मोनसे थुंगिनाय दारा बेनोथ' संसार बेफोरबायदि बावजोब्बाय र'।
बिदि माला दैमाराव खालामदोंमोन आरो मोननैसो मोननै मोनथामानो जाबाय होमबा माला दैमारिनो खालामनाया बिदिनो आरो मोनथामसिम बिनि उनावहाय नोङो बेनि उनावथ' एलबाम डाइरेक्सनानो बहुद दं आंना मारवारिनि माखासे सिनेमाया नों आदायानो डाइरेक्सन होनाय एलबाम माखासे दङ आदायानो एसे बुरजा जादों नामा सिनेमा एलबामै मामोनथाय बावगारजोब्बाय मारवारिनि प्रडाक्सनफोरा वान डिस दङ मेरला मोजां मोजां वान डिस दंमोन सिनेमा दङ बेफोरो नोगोराव दाफैसना दं मोनसे बेखौनो बेनिफ्राय हायनारि सिख्ला हायनारि सिख्लायाव संगिनाजोमोन नोङो नंगौ जोंना नानिया उन्दै थारमोन एलबामबो दङमोन ओमफ्राय एलबामा खैरोम दैरोम ओमफ्राय माया दङ बेफोरबायदिनो मारालिफ्राय नंगौ आरो मेरला दंलै बे आरिमसिनिया नोगोराव दाफैसनाय आरिमसिनिमोन बिदि बिदिनो आरो दङ वेबनिबो दंमोन ना वेबनि दंमोन बहुद दङ वेबनि बहुद दं मेरला दङ एलबाम वान डिस फिल्म एलबाम आदानि डिरेक्सन बहुद दङमोन बेनिफ्राय क'क्राझारावबो खालामदोंमोन बे सत्रजित आदामोननि आदा मद्रामोन डिरेक्सनाव मा खालामनाय बिसोरो एलबाम जोबसोमोन एलबाम खालामनोमोनदों गवा मुम्बाइफ्राव शुटिं खालामनायफ्रा उसावबादाव ओमफ्राय मोनसे मामोनथाय मोननै एखे लोगोनो गवायाव मुम्बाइआव खालामदोंमोन कलकाता बेफोरबायदि शुटिं कलकातायावबो खालामदोंमोन ना कलकातायाव खालामदों ओमफ्राय लकेलाव सोरनाव खालामदों नोङो लकेल रङिया एरियायाव लकेलाव रङिया एरियायाव गौरां दैसा होननाय बे खालामदोंमोन मोनसे जोंनि गबिन्द बर' होननाय एलबाम बेनिफ्राय मोनसे मा होनना बुङो हिटि बिग्राय मनज बसुमतारी होननाय बबेनि जोंनि रङियानिनो मनज बिदि खालामदों मोनसे ओमफ्राय वान डिसनिबो फिल्म बिदि खालामदोंमोन मोननैसो रङियावनो लकेलाव मोनथामसो खालामदोंमोन नामा बिदि सिनेमा एलबाम आरो ओरैजा रङिया बाबु होननाय सासे सेंग्रा गथ'आ बर'नोमोनलै खालाव खासाव नामा बेफोरबायदि मोनदांलै बेयाव दंमोन ना ओरैजा ओइ दिमाकुसिखै लाहैनाय साहा बागान खाथियाव बे दंमोन नंगौ दे मामोन बेयो बावगारजोबलांबायलां एलबामफोरखौनो द्रामाबो दंमोन नामा एसे ना गैयामोन द्रामा दङ ओमफ्राय एलबामफोरबो बहुद दंमोन बावजोब्बाय संगिनाबो दंमोन द्रामायाव आदसा इनिफ्राय नोङो आं सोरबा खोनादों एनएसडि एडमिसन लादोंमोन ना लायाखैना एनएसडि आं नङा एनएसडि आन्दाराव स्कुल अफ ड्रामा अंकन होननाय माबायाव गुवाहाटियाव लादोंमोन ओमफ्राय एसामिस फिल्मफोर गाबाय नामा नों एसामिस फिल्म माने एसामिस ड्रामाफोर खालामदोंमोन आरो एसामिस ड्रामा डिस्ट्रिक्ट लाइब्रेरियाव स्कुल अफ ड्रामाफोरनिमोन ड्रामा खालामदोंमोन आं सिनेमा गाफेराखै स्कुल अफ ड्रामा ओमफ्राय कलेज लाइफआवथ' आङो थारमाने एसामिसखौनो माने कौतुक फेस्ला कौतुक बेफोराव कम्पिटिसन खालामदोंमोन बेफोरावबो दङ एसामिसफोराव बेफोरावबो सब एसामिसफोरावबो आं बर'ब्लाबो थारमाने एसामिसखौ कम्पिटिसन खालामदोंमोन आंहा माबायाव कमेडिफोराव स्कुलफोरावबो बेफोराव बेस्ट दङ आंनि बेस्ट एसामिसनि गेजेरावबो आं बेस्ट दङ आरो दाबो सार्टिफाइड बेस्ट एक्टर हिसाबै ड्रामाफोराव बहुद दङ एसामिस दङ बर'फोरावबो बहुद दङ ड्रामायाव बांसिन आं सिनेमा खालामनाय आगोलाव आं ड्रामासो खालामदोंमोन आदा एक्सुवेलि आं कलेजावबो निजेनि डाइरेक्सन खालामोमोन ड्रामाखौ लिरामोन मालाय लिरनायखौ लाबोमोन आं डाइरेक्सन खालामोमोन ओमफ्राय मिउजिक सिटिं गान आं सब खालामजोबोमोन आरो ड्रामायाव बे गोदोनि जेनेबा ड्रामा मोनसे जेनेबा धोनि मानसिनि न'खर बानायनाङा होमबा न'खर बानायनांगौ गय बिफांखौ दानफायनानै केमसि बाटामनि न' बानायो बस्था सुथलिजों रं फोननानै बेफोर न'खौ आंनो खालामजोबोमोन सिटिं खालामनानै डाइरेक्सन होयोमोन आंनो मेन रल खालामो बिदि बहुद ड्रामा खालामदों आं थारमाने आচ্ছা नोङो कालसाराव
जि फैबाय हारिमुआव फैबाय बिनि लामा दिन्थिगिरिया सोर नोंना? बिनि लामा दिन्थिगिरि होनना बुंनो थाङोब्ला एक्चुअलि जा न'खरावनो दंमोन फादारा कालसार लाइननि मानसिमोन ना। गोदो जात्रा गानाव आंनि बाबाया एक्टिं खालामोमोन आरो बेनिफ्राय प्लास गामिनि बिथोराव बेस्ट माने गोलाव सिफुं मोनबा गुदुंनि सिफुं दङ जे मोनबा बे गोलाव सिफुङा खेराइ सिफुङा बे सिफुंखौ जा बाबाया दामोमोन आरो बिराद मोजां बेस्टमोन आरो दामनो रोंगौमोन आरो द्रामा सामा खालामोमोन हयथ' आं बिदिनो आफा बा आंनि आफा थानायखाय बिदिनो जालांबाय लामाखौ दिन्थिलांबाय बिदि दाथ' आफाया दंना गैला? आफाया गैला एक्सपायार जाबाय। बे थांबाय ओमफ्राय मा होनखो नोंना ओरैनो एडुकेसना बेसेसिम जाना दं? एडुकेसना बेसेसिम जाना दं? डिग्री कमप्लिट जादों। डिग्रीया कमप्लिट जाबाय। ओमफ्राय नोङोथ' एक्टिं खालामदोंबाबो माबाफोर साख्रि बाख्रि बिजनेस माबा हाबबाय नामा? जाना दं आरो जेनेबा साख्रिथ' गैया बिजनेस खालामबाय ना रङियाव? आं रङियावनो बिजनेस तारमाने जिनि दखाननिबो बर'नि दखान दख'नानि दखानाव बेस्थ' जाना थाबाय। बिदिनो एक्टिंआथ' दा गेजेर गेजेर खालामबाय दं? एक्टिंआ गेजेर गेजेर बिदि दा गैयाखौनो होनना बुंनांसिगोन आरो दा। थांना थाहैनोबो हालाना? 2019 आं लास्ट बान्था सिनेमाखौ खालामदोंमोन मसलपुराव आदा दिपकनि डाइरेक्सनाव बान्था बेनो लास्टमोन आरो आङो। बेनिफ्राय बिदि एसे बेस्थ'बो जालांबाय बेनिफ्राय बिदि आरो बेस्थ'नि थाखायनो बेस्थ' जालांबाय बेस्थ' जालांबाय आरो गोदानै बिदि जेबो अफार मोनफिनाखिसै नालाय बिदि आरो बिदिनो। आच्छा दा जों मोनसे खोथा सावरायजायो सानैजों बे खोथाया जाहैबाय बर' कालसाराव बर' हारिमुआव एक्टिं खालामनानै मेथाइ रोजाबनानै उदै सुफुंनो हानाय जाथ'वाखै नङा होमबा दाबो जोंना मानसिफोराबो खम जेनेबा बिदिखौनो बुंनांगोन। खिन्थु मा मोनसे ओरैहाय राहा लाबा जानो हानाय थांना थानो हानायनि लामा फैगोन नोंनि मथै? बिदिखौ एक्सुवेलि बुंनो थाङोबाथ' रायजो राजानिबो सापर्ट नांगोन प्लास दा बर्तमानावहाय प्रडिउसारफोराथ' माखासेया गावनि खस्थ' खालामनानै सिनेमाफोरखौ शुटिं खालामगासिनो दङ। जोंनि नायनाय मानसिफ्रा एसे खम बेनिफिट जेरैबायदि खरस खालामो बिदि बेनिफिटखौ जों मोनो लोरबां जाना दङ आरो दिहुननो हाया खनले दिहुननो हाया इन्डास्ट्रि गैया बर' फिल्म इन्डास्ट्रि गैया बिदिखौ एसे गोजौ थाखोआव लांनांगौब्ला देरहोनोब्ला बर' फिल्म इन्डास्ट्रिखौ लांनांगौबा जौगाहोनोब्ला आरो बर' आर्टिस्टफ्रा रिंगु दामसाफ्रा जि जौगालांनोबा महरगिरिफोर जौगालांनांगौब्ला बेफोर जाहैबाय सरकारनि एसे लिडारफोरनि एसे माबा थानांगोन आखाइ थानांगोन लिडारफोरा एसे गुरुत्त' नांगोन बर' लिडारफ्रा बिथांमोना राजनितिखौ माने बर' हारिनो मावगोन होननानै बर' हारि जाया जों नुबोदों बर' कालसारखौ लिडारफ्रा दिनैसिमबो गुरुत्त' होआखै रावबो सासेबो लिडारफ्रा आखायाव लायाखै आरो आं बेखौ बुंनानै ओंखायनो आं स्ट्रंलि आंनि फारसे बुंनो नागिरो जों नुदोंथ' जों गोजौआव थांनानै जों जोख्लाय जाहोफिननाय आदा कालसार लाइनाव सिनेमा लाइनाव एलबाम लाइनाव नों आदाय मिथियो जों बिराद माने गुबुन हारिजोंसो चेलेन्ज खालामनानै जों मावलांनाय गुबुन हारिखौ नायो जोंनि हारि एलबामफ्रा सिनेमाफ्रा थियेटार नाटकफ्रा मानो मोजां जाया मानो नाया मानसिफ्रा बुङो नायनो नाया बर'नि लासिं सिं जायो होननानै मानो हाया जों खिन्थु मोनसे खामानिखौ जों चेलेन्जिंसो गुबुन हारिजों मावलांदोंमोन आरो चेलेन्जिं किसुमान खामानिखौ दा बिदि गोजौ थाङै बारा जौगानो हायाखैबाबो थांनानै जों गोजौनिफ्राय जोख्लाय जाहोफैनायसो मानो होनोब्ला रावबो नायफैनाखै लिडारफोरा गुरुत्त' गैया जेबो इन्टारेस्ट गैया कालसार खेत्रआव राजनितियाव खामानि मावदो राजनितियाव गुरुत्त' होदो बास सानैसो बुंनो कालसारनिफ्राय मावगोन जातिनिफ्राय मावगोन खिन्थु गाव मानसिखौ गासैबो बागाजोबो आं गोदो गाज्रि मोनो स्पस्ट बाथ्रा बुंनो सैथो खोथाखौ नों आदैमोन
औ नङा नङा औ औ नों आदायाबो थैस' थांस' कत' दिननिफ्राय मावबोगासिनो दङ कत' प्रडाक्सन गाव खालामनानै सिनेमा शुटिं एलबाम शुटिं खालामो मा मोनखो सोरबा जुदि लिडारफ्रा जातिनिनो हारिनिनो लिडारफ्रा जुदि नायाब्ला गावनि हारिनि असे होननानै ना राजनितिजों लोगोसे हारिनि हारिमुखौ जुदि फेदेरना लांफायाबा राव गैयाबा जानांगौ दा ओंखायनो लिडारफोरनि खर' गिदिरफोरनि मानसिफोरनि लिडारफोरनि जोंनो अनसुंथाइ नांगोन होमब्लासो जों जौगालांनो हागोन नङाब्ला बर' कालसारा एकदम गोदोना थागोन आरो बेक जाफिनलांगोन आं बेखौ बुंनो नागिरो औ दा होनलाबायनाय खोनादों सिनेमा हल बानायना होगोन ना मिनि सिनेमा हल बुंनायाथ' बोसोरसेयानो जाबाय नै दाबो खालामाबाथ' जों थेंकिउ होगोन बहुत थेंकिउ होगोन जोङो बहुत थेंकिउ होगोन बहुत धन्यबाद आरो आंनिनो नङा आं दिनै फैदों आं दिनै सिनेमा खालामदों एलबाम खालामदों आं बैसो जाना आं नागारलांगोन इयुन जोलैया मा जागोन जोंनि इयुन जोलैफोरा मा जागोन बिसोरबोथ' फेसिलिटि जों मोनासै बारू जाबाय फेसिलिटि जोंनि इयुन जोलैफोराथ' फेसिलिटि मोननांगोन जातिया थांना थानांगोन ना नाङा नांगौ जातिया जुदि थांना थानांगौब्ला इयुन जोलैफोरखौ जों दा नायनांसिगोन जोंनिखौ दोनदो आदा जोङो बेफोरखौ नाजानांगोन नों आदाया बिराद मोजां खामानि मावदो दा बुंनांगोन जोङो सिनेमा हल खालामदो मोजां जाय खामानि जेनेबा रिया ब्रह्मआ शुटिं खालामगासिनो दङ बिथांमोनखौ मोजां माबा खालामदो हेल्प खालामदो मोजां जानांगौ जातिनि कुनु जातिनि कालसाराव कुनु स्वार्थनि खामानि थानो हाया जातिया फेदेरनांगौ जातिया देरनांगौब्ला बेनो हेल्प होलायनानै खामानि मावोबा मोजां जागोन धन्यबाद होगोन जोंनि दिनाथ' जों थांबाय बेनोथ' बे सिनेमा हलखौ जुदि हसा हसि बानायमारनो हायोबा मोनफ्रोमबो जिल्लायाव जुदि 10थासो बानायग्रोबाबो नै दा होमबा धन्यबाद जों खुलुमगोन होमबानिया जों खुलुमगोन जै बर' हारिमुनि जै बर' हारिनि जै होमबासो जों बुंगोन दाबो जों सेवथाबनानै दङ जों बर' हारिया आं बिराद दुखु मोनो मालाबा आदा बेनो देरहानांगौ जों बर' मानसिफ्रा दा जों सेवथाब फोनथाब जों अत्थ' खस्थ' खालामनानै दानलांबाय थांफिनदोंमोन मावथ' मोजां जानांगौ आदा आं धन्यबाद होयो दा खर' गिदिरफ्रा लिडारफ्रा एसे नायनांगौ खालामनाथो सिनेमा हल खालामबा बिराद मोजां जागोन सिनेमाफ्रा सोलिगोन माथो प्रडिउसारफोरा सिनेमा बानायगोन होमबानो बानायबानोथ' जों मोनजाबायना आर्टिस्टफोरा मोनजाबाय बिदि आरो जानो हानाय जाबाय जोङो जोंहाथ' बेलेग खामानि गैया नङा होमबा बेथ' र' कालसार जातिनि हयनो जेराव नोङो इमान रोंगौथि थानानैबो बिजनेसाव नामायनो गोनां खारना जाहैबाय बेनो आरोखि आं थियेटाराव आदा आंथ' रोंथारामोन ना आं सिगां ओरैनो ड्रामा नाटक खालामलाबायबो जों थियेटाराव गाफेराखैमोन जोङो बे माबाया मा होनो सान्दोबावदिया थियेटाराव जों थांबाय लाना थांबाय खोनादों आदा सान्दोबावदिया थियेटारावथ' आं बोसोरसे थादोंना 2008आव सान्दोबावदिया थियेटाराव थायोब्ला बे समाव आङो बिराद माने चेलेन्जिंआव थांदोंमोन आङो एक्सुवेलि मानसिफोरा बुङो बर' थियेटार नायथावा माथावा मोजां आर्टिस्ट गैया मोजां माबाखाया जोंबोथ' मोजां आर्टिस्ट दङ थेवबो आं लाजिनायनि गेजेरजों आंथ' फैबाय जोंनियावबो जुदि मोजां जायाबा मानसिफोरा लासिंसिं खालामगोन बा लाजि मोननो गोनां आं जागोन आरो जेनेबा बिदि होननानै बिराद चेलेन्जिंआव एसामिसफोरखौ नायोबा गुबुन हारिफोरा मोजां लोब नायोबा जोंनि बर' हारिनि थियेटारखौ बर' मानसिफोरानो नायनो लाजियो मानो नायनो हाया मा कारना मा ओरैबादि खस्थ' खालामनानै ड्रामाया जि लिरबाय डाइरेक्सना जि होबाय बिदिनो जोंबो खालामबाय इमान खस्थ' खालामनानै गुबुन हारिजों चेलेन्ज खालामनानै जों रोंथारै मानसियानो ड्रामा खालामनानै फैबाय चेलेन्जिंआव जों सानदोंमोन आरो मानसिफोरा नायना नाया आङो ओंखाम जाखांनायनि उनाव मानसिफोरा 1-1.5 घन्टा रेस्ट लायोमोन आदा दाबो नोङो मेनेजारफोरनो सोंहरनो हायो मानसिफोरा 1:30 सानाव रिहार्सेल होनानै रेस्ट लायो आङो ओंखाम जाखांनानै डाइनिं टेबोलाव मुखस्थ' खालामबाय थायो ड्रामाफोरखौ मोनथाम ड्रामानि आंनि हेभि दंमोन एकदम 10था गुलायजासे आङो मुखस्थ' लायोमोन आं रिहार्सेल समावनो कमप्लिट क्लियार जाना थांनांगोन नङाबा आंखौ लासिं सोंगोन मानसिफोरा बिदि मुखस्थ' खालामनानै आं थांदोंमोन चेलेन्ज खालामदोंमोन आं गुबुन हारिजोंसो मानो नाया मानसिफोरा नायहोनांगोन मोजां मोनहोनांगोन होननानै आङो 2008आव आं सान्दोबावदिया थियेटारावबो थांदोंमोन जों बिदि आरो रायजो राजाफ्रा मा मोनदों मा मोनाखै आं मिथिया मोजां मोनदों ना मोनाखै आं मिथिया आरो जों रोंदों जोंथ' रोंखायामोन नालाय थियेटार लाइनाव
ड्रामा होननाय बुस्थुआथ' बे बेलेग धरना सिनेमानि आरो मन्सनि माबाया एसे आलदा आलदा नालाय बिदि आरो थेवबो जों चेलेन्ज खालामना थांदोंमोन आरो गुबुन हारिजों नायथो होननानै मानसिफोरा आदसा दे जोंथ' रायलायबाय दा बे रायलायनायखौ लिडारफोरा खोनानानै मा राहा लायो जोंबो नायनोसै राहा लानांगोन जों लिडारफोरखौबो एकदम बायफोर्स बुंनो नांगोन आदा अननानै संगठन जानानै नोंनि आंनि सार्थनि खोथा नङा जातिनि हारिमुनि सार्थनि बाथ्रा दङ मानो जौगायाखै कालसार लाइना मानो थांनो हायाखै बेखौनोथ' बे जिनिसखौ बुंनांगोन स्पस्ट जालायनानै दा बिसा दङ बिसानि थ्रुयै थांनोसै ज'हाय थांनांगोन दे होमबा फंबाय लोगो मोनब्ला मोजाङै सावरायसिगोन आंजों दान्दिसे सम होनायनि थाखाय नोंनाव अननाय बावहरफिनबाय लोगोसे नोंनि जिउआ गोलाव जाथों बिनि थाखाय आङो बोर बिना नोंनो साबस्रि हरदेरनाय जाबाय दे बिराद मोजां नांबाय दे आदा दे होमबा बाय थेंक इउ बाय कमल लाहारी रङियानि बर'नि हारिमुवा मानो जौगायाखै बिनि थाखाय फंनैसो बुंबाय नोंथांमोनाबो खोनाबाय जायखिजाया जोंनि दिनैनि हाबाफारिखौ एसेयावनो दोनथ'नोसै रायजोफोर जै बर' हारिनि जै बर' हारिमुनि